थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा सारिआलियाव दैबानाजों ओनसोलनि रायजो राजाया भुगिनांनो गोनां जादों। अखा हानायनि खारनाव बे दतमा सारिआलि बे सारिआलियाव बेबायदि मोनसे अबस्था जाबाय। अखा हादैजों भर्ति जानानै न' बां गासैबो लोमसावजोब्बाय। दा बेवहाय दिनै इन्जिनियार दंफैयो, गासैबो रायज्लायबाय, गामिनि रायजो राजाखौ रायज्लायजोब्बाय। बे लामाजों बे जायगायावहाय जोङो कालभार्ट दंखायोमोन आगोलावनो। दंखायोखौबो माने बै सम खामानि मावनाय समाव जेबो गुरुत्थ' होआजासे जेबायदि थेखेनानै दोननाय जाबाय। बे रोखोम अबस्था जाखागोन बे स्वाभाबिक। बे हिसाबै जोंनि बे दिनैहाय लामा जावफ्लंबाय, बेखौ माने इमिडियेट भिम पाइप होनायनि बेबस्थाखौ माने लानांगौ। आरो लानो थाखाय दिनैहाय माने बबेबा इमारजेन्सि मा मोनो बेनि बेबस्था खालामनांगौ। खारन बे लामाया जाहैबाय मेइन लामा आरो फारसेथिं माने 10थासो गामि दङ आरो ओरैहायबो माने मोनबासो गामि दङ। दा बे हिसाबैबा बेखौ जावफ्लंनायनि उनावबाबो इमिडियेट भिम पाइप होनानै थाब खालामनांगोन। दा दिनैहाय माने बे अखा हादैजों जेनाखि लोमसाव जाबाय बिसोरनि थाखायबो रेसनटेसननि बेबस्था खालामनांगोन। बिजनेसखौ डिपार्टमेन्टलि रायज्लायनाय जाबाय, सार्कल अफिसाव बुंहरनाय जाबाय। निस्सय बेनि गेजेरावहाय बिथांमोना रेसनटेसनखौबो होगोन बा नैबेखौ जावफ्लंखांनायनि उनावहाय मोजां मोनसे माबाया दैया रानलांजोबगोन। खुब जारला जाबाय, मानसिफ्रा दिनैहाय माने न' सिङाव दै हाबजोब्बाय माबाय, न'खरनि गासैबो लाइ लथर, सोरहाबा लोमजानाय दं, साजानाय दं। दा बेफोरनि थाखाय माने जायखिनि बेबस्था लानांगौ बेखौ लानांगोन। दा बेनि थाखाय जोङो बेबस्थाखौ लालांनोसै। नाथाय नैबे दैखौ फोराननायनि बेबस्थाखौ जों लाग्रोनांगौ। बे हिसाबै बे खामानिखौ मावनाय जाबाय।